eta jati asalnya जोंनि सरुपेटानि गेवराफारा बुंबाय सायानो जालांजोबदों बर'खौ रायज्लायनो गारदोंमोन गायनाया थार हिसाबै दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायगोन रायजोफोरनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थार हिसाबै आं फोरमायनो लादों बेखौनो जे जोंना दुलाराय बाथौ गौथुमाव गोबां दौरि थाखो दङ जेरैहाय दौरि थाखो होनना बुङोब्ला जोंहा गोथारि आसारि दौरि दौसि आरो बेनिफ्राय गोजौथाराव जोंहा बाथौ गुरु दङ बाथौ गुरुखौ जों दाबो गायसनाखै बाथौ गुरु सोर माब्ला जागोन सोरनि खाफालाव खुलिगोन सोर जाना फैगोन बाथौ गुरु बे गायसनजाथ'वाखै नाथाय जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव गाहाय गोथारि दङ आरो बिदिनो जिल्ला गौथुमाव जोंहा गोथारि थायो आरो बियाब आरो गामिफ्राव आसारि थायो दौरि दौसि थायो बे दौरि दौसि आसारि गोथारि बिथांमोनखौ लानानै जों दिनै नैबेहाय दुलाराय बाथौ गौथुमा ब्रैथि दौरि सावरायमा जथुम खुंनाय जादों मैयानिफ्राय दिनैसिम जों साननैनि हाबाफारि लानानै आरो बे दौरि सावरायमा जथुमनि गेजेरजों जोंनि दौरिफोरखौ जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि बाथौ दुमजेननायनिफ्राय लानानै लाइजौ फाथालि बसायनाय आरो बिदिनो जोंनि दौरिफोरनि गियान आखल आखु आरो बिनिफ्राय बिनि गियान बिनि सोलोंथाइ आरो बिनिफ्राय जोंनि बे आरज दैदेननाय मोनथिना रायसंनाय बायदि जिथु आसार जेरै जोंनि हाबा जोंनि बान्द्रा आसार हाबा खुंनाय बायदिफोरखौ जाहाथे जोंनि दौरिफ्रा साखोन सिखोन जाहाथे गेबें गेना गोरोन्थि गैयाजासेनो फोसावनो फेहेरनो खामानि मावनो खाबु मोनो आथिखालाव गोबां गावनि बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन हारिनि धोरोमफोरखौ लानाय जों नुनो मोनसै नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि सासे गायनायथार हिसाबै रायजोफोरनिसिम मा फोरमायगोन दा जों फोरमायनो नागिरो बेनो जे जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों खावलायो बेखौनो जे जोंहा जोंनि दानि आथिखालनि जिथु बाथौ धोरोम गोदोनि बायदि आलायजाबे नंलिया आरो जोंनि धोरोमा दिनै साखोन सिखोन जाबाय दुलाराय बुहुमाव गायसननो हानाय गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो दिनै अनसायबाय आजावबाय गनायबाय आरो गुबुन गुबुन धोरोमारिफोरजों फेर नांनो हानाय जोंहा राहा लामा आरो खाबु खायदा जाबाय बेनिखायनो जोंनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय मोनसे समाव थांनाय जायफोर कनभार्सन जादों बा जायफोरा बारस्लायलांदों बिथांमोना गावनि असे आंगो धोरोमखौ अनसायनानै गावनि राव हारिमु थुनलाइ आरो गावनि आंगो हारिमुखौ फोथांनो आरो गावनि धोरोमखौ रैखा खालामनायनि गेजेरजों गावनि सिनायथि आइडेन्टिटिखौ माने आबुं बर' महरै माने लाखिनोब्ला गावनि धोरोमखौ नांथारगौ बाथौ धोरोमा बेयाव माने बिहोमा दङ बेखौनो जोङो माने फैफिननो गावनि न'खराव ज' जाफिननो गुबुन धोरोमखौ गारनानै फैफिनथों बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायो जोङो बावैसो सिगांबो जों नुनो मोनदों बाथौ धोरोमनि गोबां दैदेनगिरिफोरा माने खावनै जानायखौ जों नुनो मोनदों नाथाय बे मा जाहोननि थाखाय जादों होनना फोरमायगोन दुलाराय बाथौ गौथुमा खावनै जानायनि जाहोना बिबानगिरिफोरनि गेजेराव जोंहा थांनाय 2014 मायथाइयाव सिमला हज'वायाव जेब्ला जोङो 10थि कनफारेन्स एबा जथुम्मा खुंदोंमोन बेहाय जोंहा जोंनि गेजेराव बिबान जि जोङो बडि फर्मेशन जादोंमोन बे जोंहा जोंनि बे संबिजित जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे संबिजित दङ जोंनावल' नङा गासैबो आफादफोरानो गौथुमफोरानो संबिजित थायो भारत सरकाराबो दङ बेबायदिनो गुबुन सरकारफोराबो थायो गावबा गाव बिदिनो जोंहाबो संबिजित दङ आरो जों मोनसे रेजिस्टार आफाद दुलाराय बाथौ गौथुमा बेनिखायनो बै संबिजित बादियै जोंनि बे गोदानै दाजानाय आफादनि सायख'नाया जायाखैमोन जेराव दुलाराय बाथौ गौथुमनि 6 बोसोर एडभाइजार थानायखौनो
आफादगिरि सायख'दोंमोन बशिष्ठ बर'खौ बिथाङा 6 बोसोर आं गाहाय नेहाथारि जानाय समावनो बिथाङा बोसोनगिरिमोन आरो डक्टर मंगलसिं हाज'रा बिथाङा बोसोनगिरिमोन बोसोनगिरिया भटिं पावार गैया भटनि मोन्थाय गैया बिबानगिरिबो जानो हाया सायख'नोबो हाया मदद होनोबो हाया बेनिखायनो बैखौ माने बै समाव बशिष्ठ बर' बे एडभाइजारखौनो डक्टर मंगलसिं हाज'रा एडभाइजारानो माने आबुं सायख'नायाव बेखौ जोंनि हाउसआ गनायनो हायाखैमोन आफादगिरिया बुंदोंमोन बेथ' निति बेरेखा संबिजितनि बेरेखायाव थांबाय बेखायनो संबिजित बायदि जायाखै बिनि उनावनो आरोबाव आफादगिरिखौ जोंहा सासे जोंनिनो कान्तिस्वर बरगयारिया परमेश्वर ब्रह्मखौ आफादगिरि सायख'बावबाय नैथि जाबाय आरो बिनिफ्राय थामथि महेश्वर बसुमतारिया मालिगावनि बिथाङा महेश्वर बसुमतारिखौ कान्तिस्वर बरगयारिखौ प्रेसिडेन्ट सायख'बावबाय साथाम जाबाय साथाम जायोबा जोंहा भट जानांगौ बेनिफ्राय मा जायो खेलिमेलि जागोन होननानै भटिं पावारखौ खालामनाय जायाखैसै भट होलायनायखौ जायासै बेनिफ्राय जों होनबाय दे बेखौ दोनथ'दो उनाव जों सावरायफिननानै मोजाङै सावरायसिगोन जोंहा संबिजित बादि जायाखिसै होननानै दोनथ'नायाव बेखौनो बेहाय दाजानाय जायफोरा माने बे बशिष्ठखौ लानानै गुबुन आबुं खालामनाय बे आफादखौ माने बिथांमोना माने गोदान आफाद महरै बिथांमोना गायसननो लाबाय आरो जेराव बिथांमोना जोंनि गेजेराव आंनि सायावनो बिथांमोना केसबो होदोंमोन जों 2.5 बोसोर नलबारि कर्टआव केस सोलिदोंमोन बे केसआव जों 2.5 बोसोरनि उनाव जोङो राय मोनसे मोनदों सिगांनि केसआव बिथांमोना बुंदोंमोन नोंथांमोना मिटिं खालामनो मोना आंनि बुखोनबाय आंनि हान्जाखौ बेयावबो बिथांमोना जेनबाय जों मिटिं खालामनो हानाय जथुम खालामनो हानाय रायखौ जों मोनबाय कर्टनिफ्राय आरो नैथियाव बिथांमोना मोनसे केस होबावबाय जेरै बिथांमोना गुबै नङा जोंसो आसोल गौथुम बिथांमोना जोंनो हिसाब निकास जेबो होआखै जोंनो बे चार्ज होआखै ओरैनो बिथां आपिल खालामदोंमोन बेनिफ्राय बेयावबो जोङो माखासे जोङो जेथे डकुमेन्ट दिन्थिनायनि उनाव बिथांमोना माने मा होनबाय माने बे हियारिंआव बिथांमोना जेननो गोनां जादों जेननाया ओरैबादि बिथांमोना जोंनि सायावनो केस होबाय ओमफ्राय बिथांमोना माने उइद्र' खालामफिननो गोनां जादों